आंनि हिन्जावा खारनानै दं दा आङो बेखौ लुबैयो। हाबा जाखानाय खायसे बर' आइजोफ्रा गावनि नखरखौ गारनानै गुबुनाव एबा गुबुन हौवाजों खारखोमानाय जाथाया जाबोदों आरो बेबायदिनो फिसाय एबा नखरखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनाया सानफा एफा बांलांनायखौ नुनो मोन्दों, जायनि जाउनाव बर' समाजनि थाखाय जिंगा सिनांगौ जानानै फैदों। बेबायदि समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि मथामबिल गामिनि मन'मति बसुमतारिया 1 बोसोरनि फिसाजोखौ लोगोआव लानानै खारखोमानानै दङ। फिसायनि सन्देह, बिसि मन'मति बसुमतारिया गुबुन हौवाजों खारफालांदों। उन्दै फिसाजोखौ लानानै बेबायदि खारनानै थानायाव मन'मतिनि फिसायजों लोगोसे नखरनि सुबुङा जिंगासिदों आरो न'आव फैफिननायखौ हास्थायदों। आंनि हिन्जावा खारनानै दं दा आङो बेखौ लुबैयो। जिखुनु जा जेराव दं आं बेखौ दा लुबैयो। आंनि फिसा दं सासे, आंनाव अननाय दं। आं आंनि फिसाखौ गोसोखाङो आरो आंनि हिन्जावखौहाय गोसोखाङो। दुखु जायो आं, जानो लोंनो सुखुवा, उन्दुनो सुखुवा। नों गोजानाव थानाय समावहाय नोंनि हिन्जावनो फन हरोना हरामोन आरो हरनाय समाव नों माबायदि आन्दाज मोनोमोन? आंनावहाय आं अरुणाचलाव दंमोन। अरुणाचलाव थानाय टाइमाव आंनावथ' मबाइल गैया। आं लोगोफोरनि मबाइलजों हरोमोन बेनावहाय। आङो बेखौ समनि गेजेराव फन बुब्ला बेस्थ' मोनो आरो आं बेखौहाय सोंब्ला बियो आंखौ राग जोङो, बायदिसिना गाज्रि सन्देह लायो नोङो आंखौ, बेफोरबायदि बे खोथाखौ बुङोमोन बियो आंखौहाय। दा नोंनि सन्देहआवहाय बियो दस्रा हौवाजों खारलांदों ना बबे जायगायाव दं होननानै मिथियो? दा आंनि सन्देहआव बियो दस्रा हौवाजों खारनानै दङ। दा खोनानाय बायदिब्ला बेंगलरावहाय जों खोनानानै दं बेखौहाय। दा हौवा जाय मानसिया लानानै थांदों नोंनि हिन्जावखौ, बे हौवाहाय हिन्जाव दंखायोना गैखायाबा? बेखौथ' दा जों बुंनो हाला हिन्जाव दंना सेंग्रा मानसिया। जिखुनु जा जों खोनाबाय जे खारदों आंनि हिन्जावा गुबुन हौवाजों, बेखौल'सो। जोङो दा मोनजानो लुबैयो आरो मानसिखौहाय। पुलिसनावहाय जोङो होदों केस टेस्ट। दा पुलिसफोरा लकेसन नायनानै जोंनो खिन्थादों बे मानसिया बेंगलरावहाय दङ होननानैहाय। लायनायनि माबाफोर लाहार फाहार खालामदों नामा? लायनायनि जों लाहार फाहारबो खालामनाया खालामदों। न'खरनि बेबस्था गाज्रि, जोंहा थाखा फैसानि आंखाल, बिनि थाखाय जों हायाखिसै। बे न'खराव नैबे आदा बुबननि बिहामजो गदाय जोबथारनाय, बियो माने दाखालि थांनाय रबिबार 22 थारिख गोलैयोमोन नामा? बे थारिखखालि रबिबार फुंनि 9टा दिगि बियो गिर्जायाव थांनाय खाबुखौ लानानै, न'खराव रावबो थायै खाबुखौ लानानै बे न'खरनिफ्राय ओंखारलांदों। आरो ओंखारलांनाया बेबायदि होना ओंखारलांदों जे आङो कुसुगाव आंनि न'खरनि मानसि दं, बिब' लिंनाय, बिब' गोदै। दा आङो बेहाय थांनायाव हजोंनिफ्राय दख'ना गानबोदोंमोन। बे दख'नाखौ आंहा दा हैफिननांगौ दं होननानै। नाथाय बे खाबुखौ लानानै बियो ओरैबायदि खालामबाय जे गावनि न'खरनि कमप्लिट माने डकुमेन्ट्सनिफ्राय लानानै सि जोम आरो माने 1 बोसोरनि जे सासे हिन्जावसा गथ' बेखौ लानानै बियो बुंनो थाङोब्ला बे न'खरनिफ्राय अरायनि थाखाय ओंखारलांदों होननानै जों साननानै लानांगोन आरो। मानो होनना बुङोब्ला बे हिन्जावखौ जाय न'खरनिफ्राय लाबोदोंमोन बे न'खरसिमबो जों खबर लाबाय। बिथांमोना होनदों मोनथिया, आरो मोनथिया होननायखाय न'खरनि मानसिफ्रा आरो गुबुन गुबुन जायगायाव खबर लादों। आरो बे हिन्जावखौ नागिरनायाव न'खरनिबो बै हिन्जावनि न'खरनिफ्राय माखासे सापर्ट लुबैदोंमोनब्लाबो हिन्जावनि न'खरनिफ्राय सापर्ट मोननाय बायदि जायाखिसै। बिसोरो मोनथिया होनदों, बेयावनो जोबदों। दा नोंसोरनि न'खरनिफ्राय थांदों, नोंसोर नागिर, बेखिनियाव थाबथानानै दं आरोखि। नाथाय फारसेथिं जों नायबाय बे न'खरा माने खामला मुजिरा मावनायनि गेजेरजों, हाग्रायाव बन दाननायनि गेजेरजों सोलियो। नाथाय बे नङा जे हाग्रायाव बन दाननानैसो न'खरा सोलियो, ओंखाम रसा नाङो, बे नङा। न'खरा मोजाङैनो सोलियो। बिनि बिहाव आरो बिनि फिसाया बे न'खरखौ खांनो थाखायनो अरुणाचल जायगायाव बियो मोनसे कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। फिसायाथ' न'आव गैया। न'आव गैयै खाबुखौ लानानै बियो गोबां हौवाफोरजों बेबायदि माखासे खोथाफोर मबाइलाव रायलायनानै बियो अभार जानानै बे न'खरनिफ्राय गुबुन हौवाजों खारलांनायनि मोनसे जोंहा सन्देह लादों आरो। बे मोनसे क्लियार, बियो हारसिं खारनाय नङा। मानो होनना बुङोब्ला बियो जुदि न'खरखौ बोराबनानैसो बहाबा सोरबा जाथि खुरमानाव थाहैथ'नायमोनब्ला जों दासिमहालागै खबर मोनसिगौमोन। आरो बिनि थाखायनो जोङो बेबायदि खालामबाय जे खबर लानानै गोबाव सम जाबाय नालाय, खबर लानानै मोनैखाय जोङो मा खालामबाय, न'खरनि गार्जेनफोरा रायलायनानै, गावसोरनि न'खरनि गासैबो रायलायनानै मोनसे पुलिस इनफरमेसन होनाय जाबाय आरो जे जोंनि न'खरनि बेबायदि मानसि गैया, गोमानानै दं। बेखिनि खोथाखौ जोंनि बे सराइबिल आउटपस्टआव जों इनफरमेसन होनानै दोननाय जाहैबाय। आरो इनफरमेसन होनायजों लोगोसे जोङो सराइबिलनि आउटपस्ट आइसि सारनिसिम खावलायदों जे नोंथाङा हानाय बायदि जोंखौ हेफाजाब खालाम, जोंहा मानसिया गोमानानै दङ। जोङो मबाइल नाम्बारखौ होदों बिनिसिम, बेखौ हायोब्ला नोंथाङा लकेसनखौ नायनानै बेखौ ट्रेक खालामनानै जोंनो खबर होयोब्ला मोजां होननानै खावलायनाय बायदि बिथाङा लकेसनखौ ट्रेक खालामनानै मैया बेलासियाव
न'खरनिसिम बेबायदि खिन्थाहरबाय जे मानसिया बेंगलरनि कर्नाटक बबेबा मोनसे जायगा होन्दोंमोन आं जायगाखौ गोसोआव गैला जायखिजाया बेयाव दं होननानै बुंदों आरोखि मबाइल नाम्बारा हौवानि ना हिनजावनि? जोंहाथ' बेयाव बुंनांगौआ जों बर' समाज हिसाबै बिराद लाजिनांगौ गोग्लैबाय मानो होनना बुङोब्ला खनले जोङो मबाइल बेखेवबानो ससियेल मिडिया खेवब्लानो जोङो खालि हिन्जाव गोनां आरो फिसाय गोनां लानां खारनाय बहाबा गोमानाय थाखोमानाय बेखिनि जों नुयो बेनिखायनो जोङो दिनैनि बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायदों जोंनि बर' समाजाव गोबां मानसिफ्रा हौवायानो हक हिन्जावानो हक बेबायदि सासे हिन्जाव थाखानाय गुबुन सासे हौवाया गुबुन हिन्जावजों माने बायफनाव रायलायनाय बा गोसो थोलायखोमानाय सासे माने फिसाय थाखानाय हिन्जावा गुबुन सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों रायलायखोमानाय बेफोर जिनिसखौ जों जुदि खमायाब्ला जोंनि समाजा जोबोद गाज्रि जालांसिगोन जों लामा लान्दोआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै माने बे अबस्थाखौ जों नायोब्ला बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जायफ्रा बेफोरबायदि आखल आखु लोब्बा दङ बिथांमोना बेफोरबायदि आखल आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावबा गाव थाखानाय न'खरनि बिसिफोरजों आरो फिसायफोरजों अनज्लायनानै रायजो जानायनि मोनसे डेभेलपमेन्टनि बिसयखौ सावरायनानै गावबा गाव न'खरखौ लुखांनांगौ आरो जों बे दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौबो बुंनो गोसो जादों बे न'खरनि जाय हिन्जावा बाहेरायाव दंहैयो बेजों लोब्बा थानाय हौवायानो जा हिन्जावानो जा जुदि एभिडेन्सजों लोगोसे जों जुदि मोनथियोब्ला बिनि सायाव जों गामिनि जानानै गोख्रों मोनसे एक्सनखौ लानाय जागोन बेनिखायनो सोरबा बेखौ जुदि नुदों मिथिदोंब्ला खोनादोंब्ला न'खरनि मानसिफोरा मोनथिगौब्ला न'खरनि मानसिफोरजों नैबे फिसायनि न'खरनि मानसिफोरजों जाहाथे माने खबर होनानै उमुगाव दं बेबायदि गोरोबलायनायनि गेजेरजों लायफिननायनि बेबस्थाखौ लायो मानो होनना बुङोब्ला बे न'खरनि बिहाव आरो बिनि फिसाय बे हिन्जावखौ माने मोनफिननायनि हाबिलासाव दङ मानो होनना बुङोब्ला बेनि गथ'आ 1 बोसोरनिल' जाथाया आंनि बिहामजोआ दाखालि थांनाय सप्तानि रबिबार सानखालि आंनि न'निफ्राय ओंखारलांदों गासिबो सि जोम गावनि गानग्रा जोमग्रा थफ्लाजोबदों ओमफ्राय गावनि डकुमेन्टस गासिबो लांजोबदों ओमफ्राय फिसाजो सासे लांफादों। बेसेबां बैसोनि फिसाजोआलाय? बोसोरसे मास मोननै जाबायमोनदां मास मोननै जाबाय बियो दाखालि आब'नाव आङो आलासि जाहैदोंमोन बे आलासि जाहैनायाव आङो आब'निफ्राय आब'नि दख'नाखौ गानबोदों बे आब'नो बे दख'नाखौ हैफिननांगौ होननानै कसुगावनि ओमफ्राय बेयो टट'जों जेब्ला जोङो गिर्जायाव 9थायाव गासिबो ओंखारलांजोबो बे 9थानि टाइमनि गेजेरावनो बियो टट'खौ भारा हमनानै बियो थांदों।